जों तामो अननाय खायखायबा जों बर' थानाय जिनि बागै साबो दं जों साबरो सायनाय तिनि जबरदस्ती पुलिस तुबुय अमति खायै जोनो हेनस्था खायफाय नांखांगे गुलि ककजागै थैनाय तबो चिनि तंथाइनले याकरे रैमान गलाक नेशनल हाईवे खलायनानि बागै जागाथाय शेगिना हारमानि पार्टी मुंगो आबो हायनो दामरक मुरखा चम्पकनगर चन्द्र साधु कामिनी तंग संलुकुरक तामो अननाय दं चिनि चिनि अ हायुंनि पिप्रासाराव चिनि लुगियादा सायमेयादा तामो अबस्तां दं चिनि बागै साबो सानाय सा प्रतिबाद खायनाय जों गरिब बर' जों गभर्नमेन्ट बाय बाहाय फाइट खायमानाय आसाम आगरतला नेशनल हाईवे लाहारनो फरनानि बागै लामानि याकसिते याग्रा फाइसिं जागाथाय याकारनानि बागै नोटिस मानमानि चम्पकनगर चन्द्र साधु कामिनी लामा गानाव तंनाय टिप्रासा लुकुरक आबोनतै कामिनी लुकुरक बै वाइसवानि कक्सा पान्डाबो खलायका जरानियाबो खास्तेनि हास्तेनि अजमारक आबोन यागलो जागा सुनानि बागै कामिनी लुकुरकनो पुया 6 जुन 2024 ते आबोन यागलो 27 जुन सालमारिओ डेट रुमानि हाबांनि अजमारक डेट जक तंमन हायके सामंग हुम याकारि बर्न नासिनि तंमनि कामिनी लुकुरक फियाबा डेट जक तंमनि सालो केबो थाङै सगलिया हाबांनि अजमारक पाइथागो फासल लगियो पुलिस टिया सरतलांगै कामिनी लुकुरकनो सिग्रि सकरा खलायै जागा सुनानि थांगा जरानियाबो खास्तेनि एडिशनल एसडीएम अनिमेश दरते हापांनि कुसुक अजमारक हापांनि सामनो कासुका हनके एरेस्ट खलायतलांनायते गुलि खलायनाय हिनै कामिनी लुकुरकनो दामरगै सिग्रि सकरा खलायका जरानियाबो खास्तेनि एडिशनल एसडीएम अनिमेश दर हिनै कक्सिल चमक्ति साका जागाथाय सेगै नाहार जांनाय चम्पकनगर चन्द्र साधु कामिनी तंगसं लुकुरक नांखा हनके गुलि ककजागै थैनाय फियाबा चिनि नक थाइनले याकारि रैमान गलाखनै खायक जागमानि कक साका कामिनी लुकुरक चारसल कायसा कक थुम पान्दा खलायै अबहायनो कक्सिल चमक्ति साका चम्पकनगर चन्द्र साधु कामिनी तंगसं लुकुरक चिनि कायसा न मन्तब्य तंनाय नर 50 फुट यां दक्षिण उत्तर 50-50 100 अमसके नर तलांमानो तलांदि चिनि कुनो अबजेक्शन करै किन्तु नर जे 75 तलां खांखांके जों बर' तंगिनाय उग्लगो गाति चिनि तंनानि जागा करै अमो बायरे रगि फाइ बसर बसर हंखांके अकंनो साका अमनि 50 नि बेसिले जों कुनो प्रकारे रैमाया नि आकक जों साका के अप्रो एसडीएम साका ठीक আছে नोंनि मन्तब्य जों नागायनि साका अमनि यागुलो चनो नोटिस रखा नोटिस माने यागुलो बरक चनो 2 दिन नाइसिं रखा ऑब्जेक्शन नोटिस सुनानि नोटिस या और डेट दंगो प्रथम 6 तारिख 6/2024 आब्रु फाइनानि कक जों नासिं तंखा चिनि सामुं रखिबि जों नासिं तंखा किन्तु बरक फाइलिया ताइसा 27/6/2024 आब्रु बरखा बरक फाइलिया नियावके हठात के जोनो कुनो नोटिस सारा जोनो जानु यावै बरक जबरदस्ती चिनि जागा सुइ तंफायका अमंखा चिनि रायति मालिकाना जागा जों अरवा हिस्ट्री दङ चन्द्र साधु सरदार बीर विक्रम महाराजा बाय हिसाबै अर बेराय फाइमानि जागा अ चन्द्र साधु बारा ताबंनिया अबंगा चिनि राजस्व मालिकाना रायति जागा चिनि पेपार्स बो दङ अरवा अ पेपार्स दङ अब रायति मालिकाना जागा हिनि सिजा अरवा अब हाय किन्तु बरक चिनि कुनु कक खनाया जों बाय कक सालायना सनाया एडिशनल एसडीएम तामोहन अनिमेश दर आं बोनो सोंखा नरक तामो पुनि कागज तुबि फायाबा नरक अरव सुखायनानि के माने बर कुनु साया आरि जों नंनो उग्लगो गाट खायरनाय हाय खायरनाय आरि जों साका जोंले तंनासो जागा करै जों एसडीएम साइनो काबो खाबले मिटिंगो आफ्रोबो चनो नायदि हुमकी स्वरूप चनो खना रखा आरो वो जे तलांगे नरक ओ हुमुलुंगनि लामा तरफरुके नर ऑब्जेक्शन खाइमे तामनि नेशनल हाईवे के नर ओबु खाइतों आबाय कायसा कम्युनियल हाई कक सा आं साका आं बाहाय के एडिशननि कक सानाय बा हुमुलुंगनि आनि चन्द्र साधु पारा बिपदों ता आं आबो कक साइतों आ कक बा आफ्रु मा सालायका किन्तु बा मियावो फाइ बर हठात के बर दल फाइका पुलिस तुबि फाइका बर हुमकी बरखा जुदि ज को माना खाइका के एरेस्ट खाइतलांनाय आं बरनो सब संका हमके नरक बरक बुथारि कुन खायै गुलि कगै नरक जागा जबरदस्ती तलांमानो हायदा माने आ आइन दा तम संबिधान माने तंगनि साव एडिशनल एसडीएम अनिमेश दर हमके आं नरकनो सोंना मुचुं मिडिया नबो ओ आइन बर तंग रुतुबि आं सागा बरना आनो कगै बुथारि पुइला आं थैनानि राजि तंग तबा आं जागाले रिमाया आं तंगनानि हा न खिबिवै आनि जे पूर्व पुरुष थेके जों ओ जे हा दिनै अर तंगमानि जों अमनो खिबिले जों कुनु जागा थांमाया जोनो सावो पातारनाय हाय खास जागारनाय
tamni bagai chini bukung barakhe jengke lamani bumungoi চিড়িয়া খানানি বুমুঙ্গই হেম খাইনানি বনাই খাওয়ারও আবনবো প্রতিবাদ মা খাইও প্রত্যেক দিন প্রতিবাদ চিনি যে বুকুং বারা তংমানি জায়গাকে তামনি বাগৈ চনকে বিভিন্ন প্রকারে বিভিন্ন সুরসে চনকে উথংনানি প্ল্যানিং থাই অরনাইদি জিরানি আরানি বাজার মোহনপুর অমনকে বারগৈ কালাং থাঙ্কা চিনি অর চন্দ্র সাধু চম্পকনगर আইএনটি থানাय वाइसनो सुजायनि छौ जों ताम अननाय खायखैबा जों बर' थानाय चिनि बागै साबो दं जों साबरो सायनाय তিনি জবরদস্তি পুলিশ তুবুই অমতি খাই জন্য হেনস্তা খাই পায় जोंखि अमति हायनो तंग मुसु खाय हमान दिन जों शास्ति रिजाक तंनाय बेलाय अबाकनि बिषय जों पेपार्स तंतैसे जों अमसो खायजा गंखांखे पेपार्स गरि हिंखांखे चिनि अबुकुं बाराव बियां थानाय तिनि चिनि अरंखा चंद्र साधु पाराव खना ताइसा जागांनाय ताइसा जागावबो अन सुरसो तलांनाय बियां थांनाय अमति हायमां चिनि बरंनि जागा पाइ दंगो জাগানি ডকুমেন্ট টংইছে ফান খলাই টিপ্রাশ্রমनि জাগাनो সেকিনা হারনা নাই দंगो হनै খায়ক জামনি কক শাখা চম্পকনগর চন্দ্র সাধু কামিনী তংক সংলুকুরক পার্টি মনতে যত টিপ্রাশ্রে এমএলএ মন্ত্রী তে নেতা নেত্রী রগ্ন সুভাষ সানকা কামিনী তংক সংলুকুরক চম্পকনগর সিমে প্রবীণী কক থুম চিনি খরাং।